हेलौ गाइस दिनै जों माने हाबानि मण्डप बानायगासिनो आरो ओमफ्राय जायखिजाया मावगासिनो मास्टार बाबुआ ओमफ्राय नै दा बेखिनि जाथ'ना दङ आरो ना दायो फ्रेम गोजा बिथांमोनहाबो फैदो खामानि मावनो बे हागासिनो आरो नै बेयाव जागोन आरो दा नायलांबाय थादो भिडिअखौ थ' लोगोफोर दा जोंना जोब्बाय कमप्लिट जाबाय आरो ना बिथांमोना हेल्पाराव दंजोबो बिथाङा मेना ओरैजाय मोसागासिनो कमप्लिट जाबाय सोरनोबाफोर बेफोरबायदि मण्डप बानायोबा खबर होबानो जाबाय कमप्लिट जाना फैबाय आरोना लोगोफोर Ten, Rosta 57